যতনা হামবাই চিনি 15 জিরানি আইডিসি কনস্টিটিউশনनि सिख्ला बिसेस काचिन चला चिनि युथ दंनो कासे कबमुं दंनाय नरक सिबो मेन चिन अलरेडी एडिसि इलेक्शन नि बागै डिस्ट्रिक्ट वाइज चिन बाइक रैली अलरेडी जों जेंनि रेखा मियां बिस्रां गन्जो सिपाइजल डिस्ट्रिक्ट नि आबो हायनो फाइनाय 12 तारिखो चिनि अज वेस्ट डिस्ट्रिक्ट नि जतो सिख्ला रक प्राय 3 থেকে 4000 बाइक जों चिनो जे वेस्ट डिस्ट्रिक्ट जतो युथ सिख्ला तरो चिनि वारिया राउंड तै जों एसे बाइक रैली खायनो थाङै दङ आरो बाइक रैली लिंनाय थिक 12 मार्च फुंनि 9:30 दांफ्रो लेम्बुसरासिम चेंजांनाय टु वाइ एस डि चौमनि सो आं एस ए ब्लक प्रेसिडेंट अफ वाइटिएफ चिनि जिरानि एडिसि कन्स्टिट्युन्सि आनि जतो कन्स्टिट्युन्सि सिख्ला रंनो आनि कबमुं दंनाय फायदि सिख्ला ताकुकजों चिनि महाराष्ट्र वारिया रक फायदि अ फाइनाय 12 तारिखो जों जतनो दले पाले फाइलायै चिनि जौ अजे वेस्ट डिस्ट्रिक्ट बाइक रैली जों सक्सेसफुल खायनाय दा आनि कबमुं दंनाय फायदि आदिन जों फाय चिन बुवाग्रानि फान चिन थानसानि फान जों फुनुंनाय अबसे कबमुं दंना हायनो हाय आं जनो रिक्वेस्ट खायनाय बा आनि कबमुं दंनाय चिन जौ सिख्ला रंनो केबो खरचा करायावै 12 मार्च फुंनि 9:30 दांफ्रो फायदि लेम्बुसराव जों अज दले पाले जों बाइक रैली खायो चिन महाराष्ट्र फान जों सारा त्रिपुरा जों खुंनाय हामबाय।